मोजां खौरां दोङो। मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि जिल्लायाव गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हास्थायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांबोनाय बायदियै दिनै मोनथाम साबजेक्टखौ लानानै उदालगुरि कलेजाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासा स्टार्ट जाबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेवहाय एडमिशन जागोन। मोनथाम साबजेक्टआव 60 फरायसाया एडमिशन लानो हागोन आरो गिबियाव क्लास खालामजेननो थाखाय नैबे सोलोंथाइ बोसोराव जोङो 42 लाख रां सेंसन होदो जाहाथे क्लासखौ स्टार्ट खालामनो हायो। फैगौ बोसोराव बिनि बिल्डिंखौ लुनो थाखाय नैबे बोसोराव जोङो 1 करोड़ रां होदोंमोन। फैगौ बोसोराव सरकारनिफ्राय आरो 5 कोटी रां होनो थाखाय दिनै फोसावनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे केम्पासनि थाखाय बिथाङा एप्रुभेल होदों। बिनि थाखाय आं बिथांनि खाथियावबो आंनि साबायखरखौ बावो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो जोंहा उदालगुरि कलेज मोननैबो फसंथानखौ आं धन्यबाद होयो। बिथांमोननि मोजां कोअर्डिनेशनाव दिनै जों बेखौ मावफुंनो हाबाय आरो बेवहाय अलरेडि हा बिनि थाखाय होखानाय दङ। बे हायावनो बेखौ लुनाय जागोन आरो इयुनाव उदालगुरि जिल्लानि बा सनितपुर बिश्वनाथ जोंहा साहा आरो सानजा ओनसोलनि फरायसाफ्रा बेवहाय फैनानै गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन। जायफ्रा क'क्राझाराव थांनो गोनां जादोंमोन गुबुनाव बे फरायसाफ्रा बेवहायनो सोलोंथाइखौ लानो हागोन। बेनिखायनो गोबाव समनि मोनसे गांनाय उखैनाय एबा दाबि दाबा एबा हास्थायनाय बियो दिनै उदालगुरियाव मावफुंजाबाय। बिनि थाखाय उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय बावो। बेजों लोगोसे दिनै उदालगुरियाव गुबुन अंगनबादियाव खालि जानानै एबा जि मोनसे भेकेन्ट जानानै थानाय पोस्ट बेखौ सुफुंनो थाखाय 276 केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादों। बेखिनि एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव जोंनि जि उन्दैफोरखौ जि जोंनि चिल्ड्रेन्सफोरखौ जोंहा बायदिसिना रोखोमनि सोलोंथाइ बिथिङाव सावस्रिनि बिथिङाव निउट्रिसननि बिथिङाव अंगनबादिया सापर्ट खालामनांगौ। बे सापर्टखौ मोजाङै खालामनो हागोन आरो नैथियाव जोंनि जायफोर प्रेगनेन्ट मादार एबा मादार्सफोर बेखौ जेरैबायदि ICDS प्रजेक्टनि थ्रुयै हेल्प खालामो बेबो जोबोद मोजाङैनो हेल्प खालामनो हागोन। नंखायनो उदालगुरियाव दिनै मोननै मोजां खामानि जाफुंबाय। बिनि थाखाय उदालगुरिनि रायजो राजाफोरनिसिम आङो दिनै हामलायनाय बावो। मोजां खौरां दोङो। मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि जिल्लायाव गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हास्थायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांबोनाय बायदियै दिनै मोनथाम साबजेक्टखौ लानानै उदालगुरि कलेजाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासा स्टार्ट जाबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेवहाय एडमिशन जागोन। मोनथाम साबजेक्टआव 60 फरायसाया एडमिशन लानो हागोन आरो गिबियाव क्लास खालामजेननो थाखाय नैबे सोलोंथाइ बोसोराव जोङो 42 लाख रां सेंसन होदो जाहाथे क्लासखौ स्टार्ट खालामनो हायो। फैगौ बोसोराव बिनि बिल्डिंखौ लुनो थाखाय नैबे बोसोराव जोङो 1 करोड़ रां होदोंमन। फैगौ बोसोराव सरकारनिफ्राय आरो 5 कोटी रां होनो थाखाय दिनै फोसावनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे केम्पासनि थाखाय बिथाङा एप्रुभेल होदों। बिनि थाखाय आं बिथांनि खाथियावबो आंनि साबायखरखौ बावो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो जोंहा उदालगुरि कलेज मोननैबो फसंथानखौ आं धन्यबाद होयो। बिथांमोननि मोजां कोअर्डिनेशनाव दिनै जों बेखौ मावफुंनो हाबाय आरो बेवहाय अलरेडि हा बिनि थाखाय होखानाय दङ। बे हायावनो बेखौ लुनाय जागोन आरो इयुनाव उदालगुरि जिल्लानि बा सनितपुर बिश्वनाथ जोंहा साहा आरो सानजा ओनसोलनि फरायसाफ्रा बेवहाय फैनानै गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन। जायफ्रा क'क्राझाराव थांनो गोनां जादोंमोन गुबुनाव बे फरायसाफ्रा बेवहायनो सोलोंथाइखौ लानो हागोन। बेनिखायनो गोबाव समनि मोनसे गांनाय उखैनाय एबा दाबि दाबा एबा हास्थायनाय बियो दिनै उदालगुरियाव मावफुंजाबाय। बिनि थाखाय उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय बावो। बेजों लोगोसे दिनै उदालगुरियाव गुबुन अंगनबादियाव खालि जानानै एबा जि मोनसे भेकेन्ट जानानै थानाय पोस्ट बेखौ सुफुंनो थाखाय 276 केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादों। बेखिनि एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव जोंनि जि उन्दैफोरखौ जि जोंनि चिल्ड्रेन्सफोरखौ जोंहा बायदिसिना रोखोमनि सोलोंथाइ बिथिङाव सावस्रिनि बिथिङाव निउट्रिसननि बिथिङाव अंगनबादिया सापर्ट खालामनांगौ। बे सापर्टखौ मोजाङै खालामनो हागोन आरो नैथियाव जोंनि जायफोर प्रेगनेन्ट मादार एबा मादार्सफोर बेखौ जेरैबायदि ICDS प्रजेक्टनि थ्रुयै हेल्प खालामो बेबो जोबोद मोजाङैनो हेल्प खालामनो हागोन। नंखायनो उदालगुरियाव दिनै मोननै मोजां खामानि जाफुंबाय। बिनि थाखाय उदालगुरिनि रायजो राजाफोरनिसिम आङो दिनै हामलायनाय बावो।